जालायबाय बिसोरो नै मा गोनां हा बियो मा खावदों बा खालि रस खावदों मा मा ओंख्रिब्रा बयलार सिब्र बानलु ओमफ्राय थास' मैथा नाफाम बेदर जायैया माथो सामब्राम बेदर जाग्रा जाखोलै मा हा मानि बिदै ओइ दाउआ दहाय एकदम बेयाव फैदोंमोन मोनथारगोन बेखौ आच्छा ओइ फोरोंनो नालाय दाबो गैया मा खोथालै बे हाब बानलुआ बयामनै जाजोबसै नामालै क्या जायो ओंख्रिया गोथावा काला थास' ओं संख्रि संख्रि इंथि बाब साइज नुदोंथ' ओंखामखौ जा फिसाफोर जा जा फिसाफोर जा नै जाग्राफ्रा अयनाय जाखायो कुकार गंथाम 6 जनजों 7 जनजों बे सासेयाथ' आधा केजियाथ' थोआ gila sakriya nang मा मोनाना खालि हनै जेबो गैला दंबावो नामा नै सोजेनबाय सोजेनदो गोथाव लारु नाखौलाय जानांगौलै बुरियानो खस्थ' मोनोना सानसेमानि हाजिरा मावनाय खम बन सिनदों सानसेमानि बैसागुनि हा उलुम थेबा ओमफ्राय नोंलाय मा हमदों ए टु जेड जायालै नोंसिं मेनसिंग्राया रुवाजों सोरो सोर बेलाय फैबानो ना